खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 19 जुलाइ खालि दुलाराय बर' फरायसा आफादा गासै आसाम नाङैनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट अफिसफोराव मोनफा मोनफा धरना हाबाफारि लादों आरो बे धरनानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि बावैसो ओंखारनाय रिक्रुटमेन्ट हाइकर्टनिफ्राय ओंखारनाय जाय JAA बेनि रिक्रुटमेन्ट ओंखारदोंमोन जाय 367 मासिनि थाखाय लांदां मासि जानानै थानायखौ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट थामहिनबा गासै 34 डिस्ट्रिक्टफोरनि थाखाय JAA मोनसे पस्ट हगारनाय जादोंमोन थांनाय 2 जुलाइ खालि बे पस्टआव रिक्रुटमेन्ट प्रसेसआ दायो सोलिबाय थांनाय 15 जुलाइनिफ्राय बेनि अनलाइन एप्लाइआ सोलिबाय। बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे रिक्रुटमेन्ट बिलाइखौ सावनाय जादों एबा फोसाव बिलाइखौ सावनाय जादों। कारना जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा आं जेब्लानिफ्राय मिथिगौ थांनाय गोबाव समनिफ्रायनो कर्टफोरजों रिलेटेड थानाय जायफोर कर्टनि साख्रि बे कर्टनि साख्रिफोराव जुडिसियेल साख्रिफोराव क्लारिकेल साख्रि जियानो साख्रि जायाथों मानो कर्टआव थारैनो बेयाव मोनसे अफिसियेल लेंगुवेज एसामिस होननानै मोनसे क्वालिफाइं नाम्बार होनानै होनाय जायो। बे एसामिस लेंगुवेजखौ साफ्रोमबो आसामाव थानाय केन्डिडेटफ्रा जायानो बे एग्जामखौ होनो नागिरा मानो बिथांमोनहा गासैबो बे नैबे एसामिस लेंगुवेज पेपार दङ मोनसे क्वालिफाइं बे क्वालिफाइं एग्जामखौ होथारनांगौ आरो बेयाव पास जाथारनांगौ। पास जाथारब्लासो बेयाव कर्टजों रिलेटेड जानाखि साख्रि ओंखारदों बेफोर साख्रियाव थिसनथाइ मोननाय जायो। थिग बेबायदिनो नै दाबो जों बयबो मिथिगौ नुनो मोनबाय JAA थांनाय 2 जुलाइ खालि ओंखारदोंमोन बे रिक्रुटमेन्टआ बेनिनो सिलेबासाव दङमोन 20 मार्क्सनि मोनसे क्वालिफाइं सिलेबास दङ क्वालिफाइं साबजेक्ट दं। बे क्वालिफाइं साबजेक्टआ जाहैबाय अनलि एसामिस लेंगुवेज। एसामिस लेंगुवेजखौ बयबो रोंथारनांगोन आरो बे 20 मार्कनि आनजादाव 9 मार्कखौ नों मोनथारनांगोन। 9 मार्क मोनबानो पास जायो। नाथाय जोंनि बर'फोरनि थाखाय बियो गोरलै बाथ्रा नङा। बेयाव जों नुनो मोनदों STP हिसाबै गोबांथार पस्ट दङ बा गोबां जिल्ला मोनफ्रोमबो जिल्लाफोराव मोनसे मोननै पस्टफ्रा ST पस्टफोरनि थाखाय दं। स्पेसियेलि क'क्राझार बायदियाव बा BTC नि ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टफोराव बेनि पस्टफोरा दङ बा STP पस्टफोरा दङ। बे STP पस्टफोरा गुबैयै बर'फ्रानो जायो बा गुबुन गुबुन ट्राइबेलफ्रानो जायो प्लेन्स ट्राइबेलफ्रानो जायो। अब्ला बर' मिडियामजों फरायनाय फरायसाफोरा बे एग्जामखौ बोरै क्लियार खालामगोन? सोंथिया बेसो जादों आरो बिसोरनि बुंनाय बायदिब्ला रिक्रुटमेन्ट प्रसेसआव थानाय बायदिब्ला बे 20 मार्क्सनि जे लेंगुवेज पेपार एसामिस लेंगुवेज पेपार बे लेंगुवेज पेपारा थारैनो क्वालिफाइड जाथारनांगोन। बेयाव 20 नाम्बाराव नोङो 9 नाम्बारखौ नोङो जेरैखि जाया मोनथारनांगोन नङाबा नों रिटेनाव जेसेबांखि बुरजा मोना मानो नोङो बे साख्रिखौ मोननो हानाय नङा। कारना जादों बे दा बर' मिडियाम फरायनाय गथ'फोरा बोरैहाय एसामिस लेंगुवेजखौ पास खालामगोन? 9 नाम्बारखौ बोरैहाय 20 नाम्बारनि गेजेराव 9 नाम्बारखौ बोरैहाय मोनगोन बर' फरायसाफोरा? बेसो जादों आसल घटनाया। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आं जेसेबां नुबोदों गोबाव समनिफ्रायनो कर्टफोरजों रिलेटेड थानाय एग्जामफोराव बेबायदिनो लेंगुवेज पेपार क्वालिफाइं लेंगुवेज पेपार होनानै होयो जायखौ एसामिस लेंगुवेज होनानै होनाय जायो। बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा कर्टनि गेजेरजोंबो गोबांथार बेबायदि मेम'रेन्डामफोर गुबुन गुबुन प्रसेसफोरजों रायलायनाय सावरायनायफोरा जाबोदों। दाखालि बावैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'मोनहा मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंनानै होनाय जादोंमोन। थारैनो बेखौ जुदि सुफुंनानै होआब्ला बा हाइकर्टनि जाजफोरनि गेजेरजोंबो बिथांमोनहा बुंदोंमोन जाहैबाय हाइकर्टनोबो होदोंमोन मेम'रेन्डाम नाथाय दिनैसिमहालागै 19 जुलाइसिमहालागै बियो जानानै फैयाखै बा बेनि थाखाय बिसोरो स्टेप लायाखै। जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे रिक्रुटमेन्ट प्रसेसखौनो सावनो ओंखारबाय। डेट मिन्स सावबायानो रिक्रुटमेन्ट नैबे थिसनथि बिलाइखौ सावनाय जाबाय। थिसनथि बिलाइ माने रिक्रुटमेन्ट जानाखि नटिफिकेसन साख्रिनि नटिफिकेसन बे नटिफिकेसन बिलाइखौनो सावनाय जाबाय आरो बिथांमोना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबाय जुदि बेखौ थाबैनो
सुस्रांनानै होआब्ला बेनि सायाव सरकारा थाबैनो स्टेप लायाब्ला थारैनो फैबाय थानाय समाव गणतान्त्रिक गोबां रोखोमनि आन्दलन खालामनाय जागोन। बेखौ जेब्लासिम सुस्रांनाय जाया अब्लासिम बेनि गणतान्त्रिक आन्दलना बा सोमावसारनाया जालांबाय थागोन होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होनाय जादों। थारैनो बियो जोबोद साननो गोनां आरो कुइसन पेपार प्रिभियास कुइसन पेपारफोरखौ आं गोबां नायदोंमोन। गोबां प्रिभियास पेपारफोराव ओरैबायदि लेंगुवेज पेपार जिहेतु ओरैबायदि एसामिसनि अरिजिन सोदोबफोरखौ सोंनाय जायो। ओरैबायदि एसामिसनि माखासे गोथौ गोथौ सोदोबफोरखौ सोंनाय जायो। जोङो एसामिस एसे एनै रोंगौब्लाबो फरायनो रोंगौब्लाबो बुजियोब्लाबो नाथाय ओरैबायदि गोथौ गोथौखौ सोंनाय जादों माने बुजिख'वा मोनसे मोननैखौ हायो जोंबो खिन्थु गोबांथार कुइसनफोरानो ओरैबायदि गोथौ गोथौनिफ्राय सोंनाय जायो जिहेतु बेयो लेंगुवेज पेपार मोनसे जोङो बर'खौनो बर' फरायनानैबो बर'खौनो लेंगुवेज पेपारबाथाय एसे गियो। ग्रामाटिकेल गोबां बाथ्राफोर हाबनानै थायो बेयाव आरो जोङो जोंनि ग्रामारखौनो मोजाङै रोंजोबा जेनेबा आरो गुबुन रावनि ग्रामारखौ एसेबां गोरलैयै एसेबां गोथौ गोथौ अरिजिन सोदोबफोरखौ मिथिनांगौआ गोरलै बाथ्रा नङा। आरो बर'फ्रा स्पेसियेलि क'क्राझार बायदियाव बिटिआर बायदियाव बर'फ्रा बेखौ फरायनानै पास जानांगौआ गोरलै बाथ्रा नङा। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर गासैबो बाथ्राखौ मोनथिजोबनानै जानो हागौ बे रिक्रुइटमेन्ट नटिफिकेसनखौ सावनाय जादों आरो फैबाय थानाय समाव बेखौ बोखारागौमानि आन्दलना सोलिलांबाय थागोन होननानै बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनदों। स' बेनि प्रसेसखौ आं एडभार्टाइसखौ आं नोंथांमोननि स्क्रिनाव दिन्थिनानै दा जों मबाइल स्क्रिनाव फैबाय। नैबे जाहैबाय एडभार्टाइजमेन्ट थांनाय 9 जुलाइ खालि ओंखारदों बियो 9 जुलाइ 2025 खालि ओंखारदोंमोन। दा बेयाव लिरनाय दङ जोङो बेफोरखौ नायनांगौ गैला। एप्लाइखौ सोरबा खालामनो गोसोबा खालामदो आरो बियो माबा मोनसे सलिउसन जागोन होननानै जों आसा खालामनो हायो। जिखुनु खालामनो हागोन। दा जों बेफोरखौ नायलिया जोङो थोंजोंहाय बेयाव मा लिरनाय दंमोन बेखौल' नायनोसै। गासै 34था जिल्लायावनो बेबायदि होनाय दङ। स्पेसियेलि जों क'क्राझारनिखौ नायोब्ला नैबाव नुनो मोनो गासै टटेला जाहैबाय मोन 9था पस्ट दङ क'क्राझाराव। बेनि गेजेराव एसटिपि हिसाबै मोननै पस्ट दङमोन। दा बे एसटिपि हिसाबै मोननै पस्टखौ जोङो जुदि बे साबजेक्टखौ बोखाराब्ला हयथ'बा बर'फ्रा बेयाव मोननाय नङा। क'क्राझार बायदियावनो गुबुनफोरा मोननायनि चान्स दं। बेखौ जों जेबो नायलिया खालि प्रसेसखौल' नायनोसै जोङो। एलिजिबिलिटि क्राइटेरियायावबो होनानै होबावदों नै बिराद इम्परटेन्ट खालामनानै होदों। एलिजिबिलिटि क्राइटेरिया गिबियाव मा दङ केन्डिडेट मास्ट बी ग्रेजुएट इन एनी स्ट्रीम रिकगनाइज्ड UGC बे थांबाय मोनसे। 2 नाम्बाराव मा दं हि सि मास्ट पसेस सार्टिफिकेट अफ कम्पिउटार नलेज मिनिमाम 3 months कम्पिउटार कर्स थानांगोन बेना। बेनि उनाव नैबे 3 नाम्बाराव होननानै होदों नै The candidate should have knowledge of official language of state of Assam, Assamese. That means Assamese language नि सायाव नलेज थानाय जाथारनांगोन होननानै बेयाव रोखायै होनाय दङ। ओमफ्राय 4 नाम्बाराव इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेथ' नांखागौखा बेथ' थाखायो। दा जोङो नायनि सेलेक्शन प्रसेसआव नायब्ला जोङो रोखा जागोन। सेलेक्शन प्रसेसआव जों नुबाय सिगाङाव जोंना स्टेज 1 आवनो जोबबियो। स्टेज 1 आव बिनि सिलेबासफ्राव मा थागोन जेनेरेल इंलिश दं 50 मार्क्सनि, जेनेरेल नलेज दं इंक्लुडिं कम्पिउटार नलेज बेयाव 30 मार्क्स जागोन। ओमफ्राय जेनेरेल एप्टिटिउड दङ बेयाव 20 मार्क्सनि जागोन। बेथ' जाबाय। दाना नैबे 2 नाम्बाराव नायदो। 2 नाम्बाराव रोखा रोखा लिरनानै होनाय दङ नैबे 2 नाम्बाराव अफिसियेल language of the state Assamese 20 marks which will be qualifying in nature. Qualifying mark shall be 40% of 20. जेरैहाय 8 मार्क्स जाथारनांगोन 40% मोनथारनांगोन। That means 8 मार्क्स मोनथारनांगोन। 20 मार्क्सनि एग्जाम जागोन बियो। ओमफ्राय 20 मार्क्सनियाव नोङो 8 मार्क्सखौ जेरैखि जाया मोनथारनांगोन। अनलि क्वालिफाइं मार्क्सल' बेखौ बे सिगांनि नाम्बारफोरजों दाजाबनानै होनाय जानाय नङा। बियो अनलि क्वालिफाइं मार्क्स। That means बेखौ नोङो जेरैखि जाया पास जाथारनांगोन। माने 20 मार्क्सनि एग्जाम जायोब्ला नोङो 8 मार्क्सखौ मोनथारनांगोन। दा बेबायदि रोखा रोखा होनानै होखादों बिसोरो।
माने जेरैखि जाया नोङो बे 20 मार्क्सनि एग्जामाव 8 मार्क्सखौ नोङो जेरैखि जाया मोनथारनांगोन आरो बेखौ पास खालामनो हाबासो नोङो बेयाव साख्रि मोननायनि आसा दं। स' बेखिनियानो दुलाराय प्रफेसारफोरा जा खामानिखौ मावदों बेयो मोजाङानो जागोन होननानै आसा खालामनो हायो। स' गोजोन्थों।